थांनाय माखासे सान सिगां जे आसामनि मिनिस्टार सरन बर' बिथाङा BTC खौ सालायनो 4 मासनि थाखाय 1500 कौटि मोनबाय होनदों। बेयो नंखाय। BPFनि माखासे लाइमोन दैदेनगिरिफोरा भिडिअ खालामनानै हाग्रामा बिथांखौ जे थांनाय बिसायख'थियाव गेरेन्टि होनाय लाइमोनफोरनो 100 कौटिखौ होबाय होननानै जे बुंदों, बेबो 100% नंखाय। गभर्नमेन्ट अफ आसामा रायलायनो हायो, अब्ला जोंनि BTCआ हाग्रामा बिथांनि दैदेननायाव मानो जोंनि सोमावसारग्रा आफादफोर आरो जोंनि बड'लेण्डनि मोनद' हारिनो ST होनायनि बेरेखायै सोमावसारबाय थानाय ट्राइबेल स्टुडेन्टसफोरजों हाग्रामाया मानो सावरायनो हाया? नोंथाङा बे सोमावसारनायाव ST फोरजों दं ना नन ST फोरजों दं? आरो नोंथाङा बे सोमावसारनायाव जुदि ST फोरजों गैफाया, अब्ला जों नोंथांखौ जोंनि 6 सिडिउल काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जोंनो मानो नांगौ? नोंथाङा जुदि खैफोदनि समावबो ट्राइबेल माहारिफोरजों ट्राइबेल हारिफोरजों गसंफानो हायाबा जोंनो नोंथांखौ मानो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै नांगौ? बयखौबो खुलुमग्रोबाय। माखासे सान सिगां आसामनि मिनिस्टार सरन बर' बिथाङा जे जोंनि BTC खौ 4 मास सालायनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय 1500 कौटि मोनबाय होनदों, बेयो 100% नंखाय। आरो जोंनि इयुथनि लाइमोन दैदेनगिरिफोर BPFनि बिथांमोना जे थांनाय BTCनि बिसायख'थि समाव हाग्रामा बा BPFआ जायनाखि गेरेन्टि लादों होदों जे लाइमोनफोरनो बोसोरे 100 कौटि रां होगोन, बै रां होनायाबो नंखाय। रायजोफोर, साननैसो सान सिगां जोंना BTCनि गोजां बोथोरनि एसेम्ब्लि जानानै थाङो। बै एसेम्ब्लियाव जोंनि BTCनि बाजेटनि सायावबो सावरायनाय जायो। नाथाय बै बाजेटखौ लानानै जे BPFनि माखासे लाइमोनफोरा भिडिअनि गेजेरजों हाग्रामा बिथांखौ बाख्नायफ्लानानै जोंनि रायजो राजाफोरखौ थगायदों, जे लाइमोनफोरखौ थगायदों जे लाइमोनफोरनो जायनाखि 100 कौटि होनो थाखाय गेरेन्टि होदोंमोन बेखौ होबाय होननानै। नाथाय जोङो बै थांनाय गोजां बोथोरनि एसेम्ब्लियाव बाजेटनि सायाव सावरायनाय रिपर्टखौ नायब्ला नुयो जे बेवहाय सरन बर' बिथाङा आसाम सरकारनिफ्राय जे 1500 कौटि BTC खौ 4 मास सालायनो थाखाय मोनबाय आरो लाइमोनफोरनो थाखाय जे 100 कौटि जोंनि BTCआ होसिगोन, बे मोनसेबो मेनसन गैया रायजो राजा नोंथांमोन। गतिके सरन बर' बिथां जायनाखि 1500 कौटि आसाम सरकारनिफ्राय मोनबाय होननाय, जोंनि BPFनि लाइमोन दैदेनगिरिफोर जे जायनाखि लाइमोनफोरनो 100 कौटि रांखौ होनाय जासिगोन होननाय बाथ्रा, बेयो 100% नंखाय। आङो स्क्रिनाव होगोन रायजो राजा नोंथांमोन बै BTCनि बाजेटनि सायाव सावरायनायखौ। बेयाव लिरनाय दं जे एरियार फिक्स पे फर 30 मान्थस, माने फिक्स पेआव मावग्राफोरनि थाखाय 13 कौटिनि बारा, ओमफ्राय नन सेलारि कम्पनेन्ट्स पार्टेनिं टु काउन्सिल लेजिस्लेचार बिनि थाखाय 7 कौटिनि बारा, ओमफ्राय बिथांमोना माखासे स्किम हमदों बिनि थाखाय 10 कौटि आरो गुबुन माखासे बायदि बायदि दं आरो। खिन्थु बेवहाय लाइमोनफोरनि थाखाय जे 100 कौटि होबाय बे मेनसन गैया। आरो सरन बर' बिथाङा जे 1500 कौटि आसाम सरकारनिफ्राय लाबोबाय, बेबो बेवहाय मेनसन गैया। गतिके सरन बर' बिथां बुंनाय, लाइमोन BPFनि दैदेनगिरिफोर बुंनाय बे बाथ्राया 100% सैथो नङा। बिथांमोना जोंनि रायजो राजाखौ थगायनोसो बैफोरबायदि भिडिअनि गेजेरजों बुंदों होननानै आं सानदों। अबसे आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैबावदों जे हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जोंनि जे मोनद' हारिफोरनो ST होनो नागिरनायनि बेरेखायै जे ट्राइबेलफोरनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा सोमावसारगासिनो दं, बिथांमोनजोंहाय रायज्लायनो थाखाय जायनाखि ग्रुप अफ मिनिस्टारफोर दं, बै ग्रुप अफ मिनिस्टारनि लिडार रानस पेगुखौ बिथोन होबाय। आरो बै बिथोन बायदियैनो थांनाय 4 डिसेम्बराव रानस पेगु बिथाङा जोंनि सिसिटुवानि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायो। दा आं साननाया बेसो जे हाग्रामा बिथाङा गावनो मोनसे जोंनि काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, गावनो मोनसे ट्राइबेल काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, बिथाङा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जानानै ट्राइबेल काउन्सिलनि मानो मोनद' हारिनि
बेरेखायै एसटि होनो थांनायाव सोमावसारनाय जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टसफोर बिथांमोनखौ रायनायनि अनगायै बा पलिटिकेल दाग होनायनि अनगायै मानो सावरायनो हाया? हाग्रामा बिथाङा सावरायिनि थाखायनोथ', हाग्रामा बिथाङा ट्राइबेलफोरनि बेरेखा खालामनायनि थाखायनोथ' दिनै बै सोमावसारनाया जागासिनो दं। गतिके नोंथाङा मानो बै जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टफोर बा जोंनि सिसिटुवानि दैदेनगिरिफोर बा सिसिटुवायाव थानाय गुबुन गुबुन जोंनि ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरनि दैदेनगिरिफोरजों नोंथाङा मानो रायज्लायनो हाया? नोंथाङा नुदोंना? रायजो राजाफ्राथ' नुगासिनो दं जे राभा हासं अट'नमास काउन्सिलनि जायनाखि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार टंकेश्वर राभा बिथाङा दिनै ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ लानानै जाबायदि सोमावसारनायाव बाहागो लागासिनो दं, गावबो बाहागो लागासिनो दं। नोंथाङा बिदि खालामदोंना? जोङो ग्रुप अफ मिनिस्टारनि इन्टारिम रिपर्टखौ फरायनानै नुबाय जे क्लियारलि बाव क्लियार जाबाय जे थाखानाय ट्राइबेलफोरनि जायनाखि मोन्थाय बियो गाज्रियैनो गोहोम गोलैसिगोन। दा बे गोहोम गोलैनायखौ मोनथिसेयावबो दिनै हाग्रामा नोंथाङा मानो दिनैहाय जोंनि जायनाखि मोनद' हारिनो एसटि होनायनि बेरेखायै सोमावसारगासिनो दं, बै सोमावसारग्रा हान्जाफोरजों मानो नोंथाङा दिनैसिम रायज्लायनो हायाखै? मानो राजनितिक दाग होनानैसो दिनैनि दिनाव बै सोमावसारनायखौहाय नोंथाङा फोजोबनो सानखै? नोंथाङा बे मोनद' हारिनो ट्राइबेल एसटि होनो नागिरनायाव मोनद' हारिनो एसटि होनानै थाखानाय ट्राइबेलफोरनि मोन्थायखौ फोजोबनो नागिरनायाव नोंथाङा सोरजों सापर्ट दं? नोंथाङा ट्राइबेलफोरजों सापर्ट दं ना ट्राइबेल नङैफोरजों सापर्ट दं? बेखौ नोंथाङा स्टेन्ड होनांगोन। नोंथाङा बे सोमावसारनायाव एसटिफोरजों दं ना नन एसटिफोरजों दं? आरो नोंथाङा बे सोमावसारनायाव जुदि एसटिफोरजों गैफाया, अब्ला जों नोंथांखौ जोंनि सिक्स सिडिउल काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जोंनो मानो नांगौ? नोंथाङा जुदि खैफोदनि समावबो ट्राइबेल माहारिफोरजों ट्राइबेल हारिफोरजों गसंफानो हायाबा जोंनो नोंथांखौ मानो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै नांगौ? आं बेखिनिखौ बुंबाय, एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। जय एसटि हारिनि।